दाना आंनि महरा माबायदि नोंसोर खालामनांगौ एसे रिजा गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय बोथोरा जोबोर थान्दा नोंथांमोना मोनथिखाबाय आङो दायो बबे जायगायाव दंफैयो स' नोंथांमोना आङो आपडेट होनाय जायाखै दे बबे जायगायाव बिदि बेरायनो फैदों स' जेबो मिथिया मोनसे जोङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिश्वनाथ होननाय जायगायाव माने थालायबारि गामियाव जोङो बिदि बेरायनाय सिस्टेमाव आंजों लोगोसे दंफायो दे केमेरा हमनाय बिथां सनजित सिं बर' बिथाङा जोबोर फेमास सिंगार बिथाङा माने जाखांफुनाय सिंगार बयबो मिथिखायो नङा होमबा बेजों आंजों लोगोसे जोङो बेरायनो होननानै फैदों बे जायनाखि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थालायबारि गामियावहाय जों बेरायनो फैदों बे फैनाय हिसाबै जोङो लामाथिंहाय जायनाखि रुंसारि जानाय दैजु कैलास आदा बिथाङा फोरोंगिरि बिथाङानो नैबे जाबाय बिथांनि गुदि फरायसालि बे स्कुलावनो जों दिनै माने फैबाय थानाय समाव जोङो बे स्कुलखौहाय नुदों जोबोद दुखुनांथावना सार बिथाङा जोंनि गेजेरावहाय रुंसारि जानानै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बेनि लांगोना सेरावहाय दङ नोंथांमोना नुदों नङा होमबा नै नुखादों नोंथांखौ आं खिथिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला जोंहा बिथां सारा जोबोर जोंनि गेजेराव गोबां थुलुंगा एबा गथ'फोरखौ माबायदि फोरोंनांगौ माबायदि गियान होनांगौ बिथां सारनिसिम गोबां बिथांनियाव नलेज दङमोन बिथांखौ जोङो लोगो हमनो होननानै सानदोंमोन सिगांनिफ्रायनो जायनाखि फेसबुक पेजाव बिथाङा गोबां भिडिअ थुलुंगा होनाय स्टुडेन्टफोरखौ माबायदि टेकनिकआव फोरोङो माबायदि लामाजों फरायोब्ला माबायदि आइडियाखौ मोनो बिथां सारा जोंनि गेजेरावहाय गोबां फोरोंबाय आरो लोगोसे बिथांनि जायनाखि फोरोंना गालांनाय फेसबुकआव जाखि जारिमिन होना गालांनाय बेफोर रोखा जानानै जारिमिन जानानै थांगोन आरो बिथां सारनि बोसोनखौबो जोङो माखासे बोसोनखौ जोङो लागोन आरो बे बोसोनखौ जोंबो बयबो थुलुंगा होनांगोन बयनोबो शेयार खालामनांगौ बिदिनो आंजों लोगोसे फैबा जों सनजित सिं बर' दायो जोङो सिङाव हाबनो नागिरदों नै गुदि फरायसालि सिङावहाय एसे नायनो नङा होमबा सिङाव लासै फैबाय जेब्ला एसेबां हान्थिनानै जोङो जायगा नायबाय दायो हाबनोसै दायो बेनो बिथिंहाय दङ नै अन्थाइबारि बड' प्राइमारि स्कुल नै बेयावनो बेनो सारानो बिखिनियाव थानानै गथ'फोरखौ गोबां थुलुंगाखां होबाय नै नायनानै ला बेयावनो गोबां गेम्सनिफ्राय लानानै बायदि रोखोम बेयाव गोबां दिन्थिबाय एबा फोरोंबाय गथ'फोरखौ दिनै फरायसालिया बन्द' मानि थाखाय बन्द' बेखौ मिथिया औ सारां गायजोबदोंमोन ने गासिबो ने नै बिथांखौ आङो एकदम गोसोआव दुखु मोनदों आरो माने लोगो हमनो होनना सानखादोंमोन दिनै सार बिथाङा थानायबा आं लोगो मोनलायसिगौमोन नङा आं मोनसे मिथिनो लुगैदों माने मैया जानिखि जों फैबाय थानाय आंथ' सिनायखायाखैमोन सिगाङाव खनसे फैखांबाय थेवबो आं सारनि होननानै खिन्थु सारखौ नुबाय थायोमोन दे फेसबुक बिदिनो बायदि भाइराल गोबां जाबाय सारा माने मैया जों फैबाय बे समाव नों बोरै जेनेबा बे स्कुला सारनि होननानै बोरै मिथिखो जेनेबा नोङो देलाय माने बिथांखौ जोबोद फल' खालामनो नालाय फेसबुकाव एकदम एनि टाइम बिनि भिडिअ गोदान बानायखायोमोन आङो ओमफ्राय सार बिथांनि बे जायनाखि नैबे गोमो कालार फोननाय फेसबुकाव दं बिथाङा फेसबुकाव दंमोन नालाय सल' बेयाव जिरायनानै गथ'फोरा सल' खोन्थायोमोन आरो बेयाव आं बेखौ नुनानै बिखौ फार्स्ट मेगनाव बिखौ फैबाय आरो निखौ ना फैनाय लोगो लोगो आं बिखौ सानबाय आरो सारनि होननानै खिन्थु जायगाखौ मिथियामोन आं बिथांनि जायगाखौ बेयाव होननानै खिन्थु बेफोरखौ नुनानै आं मिथिजोब्बाय आरो मा बुंनो सानदों सारा रुंसारि जाबाय सारखौ मा होनना बुंनो सानदों जायनाखि दिनै बे जोंहा बे गुदि लांगोना सेरावनो जों दिनै फैबाय जानो हागौ लांगोना सेरावनो सारा जोंजोंहाय दङ होननानै दङ जोंनि गेजेराव सारा दङ मा होनना बुंनो सानदों सारखौ साराथ' मोगथाङाव लोगो मोनाबाबो जों दायो आत्माखौ लोगो मोननाय बायदि जाबाय आरो बिथांनि कलेज गुदि फरायसालि फरायसालिखौ लोगो मोननायखाय माने बिथांखौनो लोगो मोननाय बायदि नांबाय आरो नंगौ थारैनो आं माने सानाखैमोन आरो बिथांखौ सारा थानायबा बांसिन जोङो गोजोननाय मोनगौमोन आरो सारखौ आं बिदि जाब्लोगमोन सानाखैमोन आरो सानबाय थादोंमोन आं बिथांखौ लोगो मोनो खिन्थु आं फाइनालि दिनै फरायसालिखौ मोनबाय आरो बिथांजों जोबोर डिसिप्लिन खालामनानै नों जिखिनि डिसिप्लिन खालामनाय हेड मास्टारजों लोगोसे लानानै सारा जानाखि एसिसटेन्ट मास्टाराव खामानि मावोमोन ना एसिसटेन्टआव खामानि मावोमोन स्कुला जोबोर माने जोबोर डिसिप्लिननि सारा बेखिनि खामानिखौ मावनानै गालांबाय नै बेखिनियानो दैखरमोन ना नैबे ना
सारनि फरायसालियाव सब दङ आरोना फेसिलिटिसआ बे स्कुलाव किटु बिखौ नुवा फायारखौ अ किटु बिथांनि स्कुलाव दङमोन फायार बे स्कुलाव थाजोबनांगोन गासिबो थाजोबनांगौ सेफटिनि थाखाय नांगौ जायो बेखिनिखौनो दै गैया सारा थानायबा लोगो मोनसिगोन डिसिप्लिन पुरा डिसिप्लिन खहा जाबाय जोंहा सार बिथाङा मोजां फोरोंनो गोसो जायाखै गोसोआ बिथांखौ लोगो मोनगौ आं गोबां जाबाय थादों थालायबारि बड' प्राइमारि स्कुल आं बिथांखौ कमेन्टआवबो रायज्लायमोन लोगो हमगोन होननानै रिप्लायाव थायोमोन दे कमेन्ट होबाथाय रिप्लाय होखायोमोन ना सारा दा कमेन्ट होयो रिप्लाय होखायो जियानो जा सारा जेरावखि थाया मानो सोरगोआव बिनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनो ओमफ्राय जोङो नैबे सारनि गुदि फरायसालि लांगोनानिफ्रायनो जोङो बिदाय लानोसै भिडिअखौबो जोङो फोजोबनोसै थारैनो जोबोर गोजोननाय मोनबाय नैबे गुदि फरायसालियाव फैनानै सारखौ जोङो मोखांजों बिनि सेराव जों नुवाखैब्लाबो दान्दिसे सम नैबे गुदि फरायसालियाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे सारा जेब्ला थागौमोन सेराव जों बांसिनसो गोजोननायखौ मोनगौमोन जियानो जा सारा जेरावखि थाया मानो जोङो गोजोनखौ हास्थायबाय सारा आलो गोजोनै सोरगोआव जाहाथे जायगा मोननो हायो बेखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै बुंनाय जाबाय जोबथारनायाव फंसे खोथा बुंसै दे नायगिरि बिथांमोना अननानै भिडिअ बनायनायखौ गाज्रि जामोन मानोना साननो हागौ सोरबाफोर अबथिरायै दुखुथिया बिथाङा जिउ गोमालांबाय नङा होमबा जोंखौ दा बेयाव फैनानै गावनि लाबनि थाखाय भिडिअ बानायदों होननानै साननो हागौ खायसे गाज्रि कमेन्ट खालामनो हागौ बेनि थाखाय अननानै भिडिअ कमेन्टखौ गाज्रि हरनाङा भिडिअ हरनो नाङा माने गावनि दुखुखौ लाख'हायै आरो बिथांनि फरायसालिखौ खोन्थिनो थाखाय जोङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो थेंक इउ बयनिसिमबो